दावां थांफिनाय जों गलासरा बाजारफोराव बाजाराव थांनाय नांनाय दंदि आं ब्लग जयाहानि नांनो आं फैनाय जों गलासरा बाजार ह्या गाके थांनाय गाके उदाफोर दंमायो ओंखे आरो बावये जों गलासरा बाजाराव थांगे नांनो आं फैनाय नांनाय दंदि आं एसे नांनो oke, di toganya hak lagi. Bo, ai bahan nong ni salal mata di kahan lagi ya. Boleh foto mah. Mesan sada. Kotor mah deh. Kotor tuh. Terus fokus lagi.